हेलो बिराद गोजोननाय मोननानै गोदाव सोराव मोनदों गोसोखौ बावखाजों माइलेम होनाय बायदि गेलेमबाय सना नोंनि महरखौ नायनानै मासि गोथाव बेलाय दुन्दिया गोरलै बादि मोदोमनाय मासि गोदै बेलाय नोंनि राव मिस्टियाबो फेल सना दादा भलिउम all for radiation hello best eco travel shop there please I would like to request to increase the volume hello hey Thalia जेब्ला आं दालमिया सिमेन्ट मेथाइखौ लिरदोंमोन आंना गोसोथोनाय दंमोन ओमफ्राय दा झमेला जानानै दं अननानै एसे माबा मोनसे खालामनानै हो बयबो आखाइ खबगोन हेलो हेलो आं बांसिन अमा बैसागुल' खनो दिनै लाइटजों बोरैबा सांग्रेमा बादि नुजोब्बाय आङो औ
tiada lain kedai badi kebayang negeseku sana kebayang negeseku negeseku sana kebayang negeseku. Mama Mendeng, saya lekam now. How do you feeling now tonight? Mama Mendeng. Sini ada ya, dapat segendong injin prak. Ada siapa sih? Mensilau.